अरबदेया माला बर' हारिनि थाखाय आबसुनि सोमावसारनायाव राजा लामा गाथेना मालाबा रेकर्ड दं नामा? मालाबा दिल्ली सरकारखौ बर' हारिनि थाखाय फंसे बाथ्रा बुंनाय रेकर्ड दं नामा? आसाम सरकारखौ फंसे बाथ्रा बुंनाय रेकर्ड दं नामा? गाबोननि समाव आं सेर फारला लानानै फारसेथिं हाग्रामा महिलारि सार आरो फारसेथिं प्रमद बर' सारखौ दागा फारलायाव सुनाय जागोन। आंनि चेनेलनि गेजेरजों गाबोननि समाव सोर सासेया बेसेबां अजन दं, सोर फारसेया बेसेबां रेजें, बेखौ आं गाबोन सुनानै देखायगोन। अरबदेया दिनै बर' हारिनि गेजेराव मा बाथ्रा बुंनो थांदों? आं जेहेतु बिटिसिनि गेजेराव दङ ओंखायनो आं बर' बाङालि। सेकेंडते बिटिसि सरकार गठन কৰিব পাৰিব বিজেপিয়ে, सरकार गठन কৰিব পাৰিব বিজেপিয়ে। বিজেপি যদি ইচ্ছা কৰে তেনেহলে আজি বিজেপি চৰকাৰ বনাব পাৰে, সেইটো ডাঙৰ কথা নহয় বিজেপিৰ, কাৰণ আপোনালোকে চাই আছে रोखा रोखा जाबोगासिनो दं। इलेक्शन खाथि जादों, रोखा जादों। जेब्ला जों उन्दैनि समाव उपेन्द्र ब्रह्मनि माखासे बुंनाय रावफ्रा दिनै रोखा रोखा जानो थांगासिनो दं। बेसेबांबा गोजौ गोजौ बिल्डिं लुनाय, बर'फोरनि सेक्रेटारि अफिसा क'क्राझारनि बिटिसि अफिसा मा जानो थांगासिनो दं? बर'फोरनि बिल्डिं गोजौ गोजौआ फैगासिनो। सानसे समाव बिजेपि सरकारनि बिटिआरनि माखासे पावार खुंथाया जेब्ला आखायाव फैगोन अब्ला सोरबा प्रमद बर', सोरबा हाग्रामा महिलारि सार, बिटिसि बिटिआरनि बर'फ्रा सानसे समाव गाबनो गोनां जागोन। मानो थाखाय गाबनो गोनां जागोन? फैगासिनो। बिल्डिं गोजौ लुनानै बर'फ्रानो लुदों होननानै बुंनाय खोथाया सानसे समाव सोरनिबा आखायाव थांगोन ना थाङा? फैगासिनो। बे रोखा रोखा जाहांगासिनो। बाङालि किन्तु बर' बाङालि जेहेतु बिटिसिनि गेजेराव आं माने दङ आरो जन्म जाखाबाय, ओंखायनो सोरबा सोरबा हानो जे आं आसामनि गेजेराव दङ, आं बाङालि असमिया, आं मा होनो राजबंशी असमिया, ओरैबायदि आं जेहेतु बिटिसिनि गेजेराव दङ ओंखायनो आं बर' बाङालि। भिडिअनि फुटेजाव खोनाखाबाय आरो आं मा बुंलायबावनो? दिनै 3 बोसोराव मा फिथाइ मोनजाखो, मा फिथाइ मोनजायाखै अरबदेया? गोखा मोनजाबाय, गोदै मोनजाबाय, जेरैबो गोखा गोखै गोबाब गोदै गासैबो मोनजानानै दिनै मा बाथ्रा बुंनो थांगासिनो दं? बिथाङा गाबोननो बर' हारिखौ सिनायनो हानाय नङा। गोसो जायोबा गाबोननो राजबंशी जागोन, गोसो जायोबा गाबोननो आदिबासी जागोन, गोसो जायोबा समफोरनो बाङालि जागोन। बिथाङा बर' हारिनि थाखाय बेसेबां खामानि मावबोनायमोन आरो बर' हारिनि थाखाय बेसेबां खामानि मावलांनो नागिरखो? बेसेबांबा सम आबसुनि आन्दालन, मोनफ्रोमबो आबसुनि सोमावसारनाया बिर जोहोलावफोरनि माखासे राव दं। एक्स एनडिएफबिनि सोमावसारनाया बिर जोहोलावफोरनि माखासे सोमावसारनायनि महर मुस्रि दं। एक्स बेल्टिफोरनि सोमावसारनाया जोहोलावफोरनि महर मुस्रि दं। नाथाय अरबदेया आबसुनि सोमावसारनायाव महर दं ना एक्स बेल्टिनि सोमावसारनायाव महर दं ना एक्स एनडिएफबिनि सोमावसारनायाव महर दं? सोरबा रायजो राजाफ्रा बुंनो हागोन नामा अरबदेया माला आबसुनि सोमावसारनायाव आबसुनि माखासे बेनार लानानै माला लामा थाबायनाय रेकर्ड दं? एक्स एनडिएफबिनि सोमावसारनायाव माला एक्स एनडिएफबिनि जानानै फंसे बाथ्रा बुंनाय अरबदेया रेकर्ड दं नामा? एक्स बेल्टिफोरनि सोमावसारनायाव अरबदेया माबा मोनसे बुंनाय भारत सरकार, आसाम सरकारनि सायाव माबाफोर रेकर्ड दं नामा? गैया दिनैसिम। बिथाङा सेकेन्डआवनो जानो हागौ आं गाबोननिफ्राय आसामिस, 5 मिनिटनि उनाव जानो हागौ आं बाङालिसो, 5 मिनिटनि उनाव जानो हागौ आङो आदिबासीसो। बर'फोरनि गोखा गोखैखौ मोनजानानै आङो बारबोबाय। गाबोननो बुंगोन अरबदेया। नाथाय अरबदेया बेसेबां बर' हारिनि थाखाय खामानि मावबोखो आरो बेसेबां खामानि मावलांगोन? बिनि सायाव दिनै अरबदेयानि जायगायाव सोरबा बर' हारिनि आबसुनि सोमावसारनाय, एक्स एनडिएफबिनि सोमावसारनाय, रायजो राजाफोरनि सोमावसारनाय, एक्स बेल्टिफोरनि सोमावसारनाय सोरबा दैदेनगिरिफोरखौ अरबदेयानि जायगायाव होनायमोनबा माबा मोनसे प्रमद बर'आ लस जागौमोन नामा? बिनि थाखायनो आं गाबोननि समाव प्रमद बर'नि अजना बेसेबां आरो हाग्रामा महिलारिनि अजना बेसेबां बेखौ आं गाबोन रायजो राजाफोरनि खाथियाव दागा फारलायाव सुनानै देखायनाय जागोन। बेखिनि आं भिडिअखौ लाबोदोंमोन। आंनि बुंनायफ्राव गोरोन्थिफोर जादोंब्ला आं आखाइ खबजबनानै साफ्रोमबो गेदेरमा दैदेनगिरिफोरनि खाथियाव हाग्रामा महिलारि सार, प्रमद बर' सार आरो अरबदेयानि सायाव आं निमाहा बिनाय जायो। अरबदेया माला बर' हारिनि थाखाय
फंसे बाथ्रा बुंनाय रेकर्ड दं नामा सरकारनि खाथियाव? सोरबा नागिरनानै मोनगोन नामा? बहाबा रेकर्ड दं नामा? अरुप देआ बेसेबां आबसुनि बेनारखौ लानानै राजा लामायाव गसंदोंमोन?